मा समनिफ्राय गोमादों? दाखालि थांनाय सनिबार 25 तारिखआव बियो बै बालुकजरा होननाय गामियाव हाबा जानो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय हाबानिफ्राय मथा मथि 4थासो रिंगायाव गिदिंफिननानै मानसिया फैदोंमोन दा न'आव सहैयाखै आरोखि न'आव सहैयाखै दासिमबो दा जाहाथे जोंनि बे बथझ'र ओनसोलाव खाथि खाला जिखुनु गामियाव जाहाथे नुबाय बायोबा बे मानसिखौ नुबाय बायोबा जाहाथे दोननानै जोंनो बे जों नैबाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन दा बेयावहाय कन्टेक्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आङो दा न'खरनि जानानै बेखौनो गुरै खावलायहरनाय जाबाय आरोखि मानसिनि नामा मा नाम? मानसिनि मुङा गपिनाथ ब्रह्म। बेसेबां बोसोरसिम जानांगौ? 60 बोसोर। 60 बोसोर। औ दायो जे जायगायाव हाबा जानो थांदोंमोन बै गामिनि मानसिफोरा मा फोरमायहरदों नोंथांनो? दा गामिनि मानसिफोरा फोरमायहरदोंदि माने हाबा जायै लोङै 4थासो समायाव बिदाय होनानै बिथाङा न' फारसे फैफिनदोंमोन आरो मानसिया एसे मेन्टेलि प्रब्लेमफोर दंमोन नामा? जेबो प्रब्लेम गैया मेन्टेलि जेबो प्रब्लेम गैया ओरैनो सादारन मानसि मावनानै जायो मोजां। दायो नोंथांमोना नागिरगासिनो दङ होमबा? औ जोङो दाथ' नागिरगासिनो दं दा मोनाखै बिदिनो मथा मथि टाइमाबो सप्तासेसो जाबायानो होनजायो नै गाबोनबानो सप्तासे जाबाय। ओरैनो थानाफ्राव इनफर्म नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।